हेलो फ्रेंड्स बरायबाय बडो जब इनफो ऑफिशियल यूट्यूब चैनलाव आशा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ आसाम पुलिस रिटेन एग्जामनि सायाव आपडेट लाबोदों प्लास नोंथांमोननि डेटा नंगौना नंमारा आरो काट अफ बेसेबां थांखो दाखालिनि भट हरनायाव बिनि सायाव नोंथांमोनजों कभार खालामगोन एबी कन्स्टेबल यूबी कन्स्टेबल एपीआरओ ड्राइभार आरो आदार्स पोस्टनि सायाव बेयाव एनालाइज खालामगोन जाय नोंथांमोना बडो जब इनफो ऑफिशियल यूट्यूब चैनलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन जेब्लायबो गभर्नमेंट साख्रिनि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा बेयाव लोगोफोर मोनसे बाथ्रा बाव फरेस्टनि नोंथांमोननि मैया फल होदोंमोन रिजाल्टखौहाय नोंथांमोना मोनखाबाय जानांगौ आरो जायफ्रा भटखौ हराखैमोन फरेस्टनि सायाव नोंथांमोना भट हरनो हागोन दा बे जाबाय फरेस्ट बीटीसीनि रिजाल्टमोन बेखौ जों नायोबा 25% माने 100नि गेजेराव मोनदोंमोन 60निफ्राय 64नि गेजेराव बांसिन मोननाय दङ माने खायसे खायसे मिस्टेक जादोंना बेनिफ्राय 75 प्लास मोननायबो दङ आरो दा बाथ्रा जाबाय खायसे खायसे इंलिश ग्रामाराव गोबां मिस्टेक जादों होनदों बाट जिकेआ मोजां जादों बेनो जाबाय बीटीसीनि फरेस्ट एग्जामाव दा बेखौनो भट हरनो गोसो दंबावोबा जायफ्रा हराखैमोन नोंथांमोना हरफिननो हागोन नोंथांमोना लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव दा नैबेखौ नोंथांमोना माने फिलआप खालामबानो जाबाय जेरै फार्स्टआव नोंनि नाम देन डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो उदालगुरि तामुलपुर बाक्सा चिरां क'क्राझार जेराव नोङो बेखौ खालामबानो जाबाय स' बेनिफ्राय जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो एन्ड नेक्स्टआव नोंनि बेसेबां स्कर मोनदों बेखौ 80 प्लास 90 प्लास जि मोनदों बेखौ खालामदो एन्ड नोंथांमोननि वाट्सएप नाम्बारखौ होनानै स' नोंथांमोना साबमिटआव थुबानो बे बर्डआ फैगोन दा बाथ्रा जाबाय जायफ्रानोखि भटखौ हराखैमोन नोंथांमोना हरफिनबानो जाबाय आरो नेक्स्टआव आरोबाव एक्युरेसि काट अफ फैनाय चान्सआ दंबावो बेनो जाबाय बीटीसी फरेस्टनि सायाव आरो फिजिकेल टेस्टआ जानुवारि फेब्रुवारि नोंथांमोननियाव जागोन देन आसाम पुलिस फैबाय अफिसियेल साइटआव आरो फैनाय लोगो लोगो एसआइनि एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामदो क्लिक खालामनानै लिंकखौ आरो खालामनाय लोगो लोगो गाव गावनि लगइन आइडिखौ होदो नाम होदो बार्थडे होनानै केपचाखौ होनानै डाउनलड खालामदो दा सोरनाबा आइडि गोमाबायबा कन्स्टेबल जा एसआइ जा नैबाव फैदो लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव दा नोंथांमोननि फन नाम्बारा बेखौ होनांगोन रेजिस्टारा ओमफ्राय बार्थडेखौ होनानै लगइन खालामबानो नोङो आइडि मोनगोन जेबो गिनांगौ गैया आइडिखौ नोंथांमोना मोनफिनजोबनानै एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन दा बेनो लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव चेक खालामनो दाबाव दा फैबाय एभारेज काट अफखौ लानानै बेनो जाबाय दाखालि जोंहा मोनसे भट हरदोंमोन फल खालामदोंमोन बेनो जाबाय नोंथांमोननि बे जाबाय नोंथांमोननि कन्स्टेबलखौ लानानै आरो एसआइनि नङा एसआइना एग्जाम जोबनाय लोगो लोगो फैगोन दा बे भटआ स' बेसेबां फैखो 40नि गेजेराव एभारेजआ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ बाट डिस्ट्रिक्ट वाइज थांगोन काट अफआ नाथाय मोनसे एभारेजखौसो जोङो बेयाव डिसकास खालामगोन 31 मेक्सिमाम फैदों नोंथांमोननि यूबी लेभेलाव अके स' 30 बेनिफ्राय 31 आरो 32 दा बेबादि थांनाय चान्सआ दङ दा कमन होनोबा 31आ मेक्सिमाम एभारेज फैदों आरो बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट वाइजआवसो थांगोन काट अफआ नाथाय बिनि खमबो थांगोन आरो बाराबो थांगोन मानो होनोबा बे सोनारगोन जिल्ला वाइजआवसो काट अफ थांगोन दा 31 32 33 बेबादि भटआ फैदों दा बेखायनो बे फिक्स नङा मानो होनोबा आनअफिसियेल काट अफ दा 33 34 आरो 35 बेबायदि मोननायबो दङ खायसे लेभेलावहाय माने खायसे खायसे डिस्ट्रिक्टआव बाराबो थांनो हागौ दा बे सोनारगोन क्वालिफाइनि सायाव दा एबिआव 51आ एभारेज फैदों माने ओरैबायदि गासै 35 जिल्लायाव 51आहाय माने एभारेज ओंखारदों आरो स' बिनि गेजेराव 50बो थागोन खायसेयाव बेनिफ्राय 51 थागोन एन्ड 52 थागोन आरो 53 54 बेबायदिबो थानो हागौ जिल्ला वाइजआव आरो जेरावनोखि एसटि पस्टआ खम दं बावहाय काट अफआ गोजौ थाङो नालाय दा जियानो जा एभारेज काट अफआ बेनो दा एबि होनोबा 51 एबा खायसे खायसे 50 देन बेनिफ्राय खायसेयाव बाराबो दङ बेखौ सोनारगोन आं बुंनाय बादि जे खायसे केन्डिडेट्स क्वालिफाइडआ बारा दं नालाय एसटि लाइनावबो दा नोंथांमोना जायफ्रा 53 आरो 54 मोनदों नोंथांमोना इउआरआव थांनाय चान्सआ दङ एन्ड 51 होनोबा एसटिखौ एभारेजखौ लानो हाबाय आरो बिनि खमबो थांनांगौ खाफालखौ नायदो स' बेनिफ्राय बेनो जोंहा एभारेजआ 51 जाना दङ बर्थमान देन बेनिफ्राय एग्जाम स' एग्जामा माब्ला जागोन दा मोनसे बाथ्रा नोंथांमोननि एग्जाम डेटआ दासिमबो क्लियार नङा मानो होनोबा एग्जामा जाखागोन जानायालाय फेब्रुवारि मार्चआव नाथाय मोनसे बाथ्रा नोंथांमोननि एग्जामनि थाखाय बयबो 99%आ रेडि जागासिनो दङ दा बाथ्रा बेल' एग्जाम फैनांगौ आरो नोंथांमोना एग्जाम लिरनांगौ दा एग्जाम डेटखौ जों माब्ला जामारगोन जास्ट मोनसे खनसे एनालाइज खालामबावनोसै जोङो केलेन्डारखौ नायनानै स' दायो जों फैबाय केलेन्डाराव दा गोबां नटिस भाइरेल नुदोंमोन थांनाय बारावबो नोंथांमोना 23 मार्चआव आरो दा नुलायबाय नोंथांमोना किजानि 2 मार्चआव दा बबे मोनसे जामारगोन एसएलपिआरपिआव थाबैनो नटिसआ फैगोन आरो जेब्ला फैयो गासैबो फिक्स जागोन दा 2खौ लाथ'लायबाय एन्ड 23खौ जों लादोंमोन सिगाङावहाय दा जायखिजाया मार्चआव जाखागोन नालाय दा जियानो जा एसएलपिआरपिआव नटिसखौ नेदो फिक्सखौ दाखालिनो जोंहा 23आव गोबां भाइरेल जादोंमोन दा थिग बेबादिनो 2आव भाइरेल जालायबाय दा जियानो जा एग्जामनि थाखाय रेडिखा जिखुनु जाया एग्जामल' फैनांगौ बाट नोंथांमोना एग्जामनि टेनसन गैया खालि एग्जामाल' डेटआ फिक्स जानांगौ आरो एडमिट मोननांगौ थ' बेनिखायनो बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे एग्जामखौ नोंथांमोना क्लियार खालामो आरो भाइभा टेस्टआव मोजां नाम्बार लानानै नोंथांमोननि साख्रि जायो